बड'लेण्ड चेनेलखौ साबायखर बावहरबाय। दिनै जों गलाघाट डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय धनसिरि साब डिभिजननि सिङाव थानाय जोंनि धुपगुरि गेलेग्रा फोथाराव जों 34 एनडिएबिनि मंख्लंसं खुंनाय जादों। बेहाय जों जोंनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय गासै जोंनि एनडिएबि एक्स एनडिएबिफोरखौ लानानै आरो एक्स एनडिएबिनि बे मार्टियास फेमिलिफोरखौ लानानै जों दिनै 34 मंख्लंसं खुंनाय जादों। बेहाय जों मंख्लंसं खुंनाय माबाया जादों जोंनि एक्सन कमान्डार बि बम्बरुगराज सार बिथां 1988 मायथाइयाव बर' हारिनि आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय जि आलादा बड'लेण्ड सोरजिनो मुङाव दावहा नांदोंमोन। बेयाव फार्स्ट गिबि मंख्लं जादोंमोन। बेनि मुङावनो दिनै जोंनि गासै बर' हारिनि जायफोरा बड'लेण्ड मुभमेन्टआव थैदोंमोन बिथांमोननिखौ लानानै दिनै जों मंख्लंसन खुंदों। आरो जों बे मंख्लं जानाय मार्टियास फेमिलिनि जायफोरा MOSआव लिरनाय दंमोन एक्स केसिया 5 लाख मोननो गोनां दंमोन। बे 5 लाख जों दिनैसिम मोनाखै। बिनि थाखाय जों बिटिआर सरकार आसाम सरकार आरो भारत सरकारखौ जों खावलायहरदों जाहाथे बिथांमोना जोंनि बे मोननो गोनां एक्स केसियाखौ जाहाथे जोंनि मार्टियास फेमिलिखौ होयो। बिनि थाखाय आं खावलायहरदों। आरो लोगोसे जोंनि बे गलाघाट डिस्ट्रिक्टआव सिङाव थानाय जोंनि एनडिएबिनि एक्स एनडिएबिनि रिहेबिलिटेसन पेकेज दंमोन। बे पेकेज दिनैसिम जों मोनाखै। आरो जोंनि बे एनडिएबिखौ बिथांमोना पेरामिलिटारि सोनाय बाथ्रा दंमोन। बेखौबो दिनैसिम बिथांमोना होआखै। आरो एक्स केसियानि जाय मार्टियास फेमिलि बिथांमोननि बे फेमिलिनि जायफोरा हानाय बादि सेंग्राफोरखौ बिथांमोना 4th ग्रेड साख्रि होनाय बाथ्रा दंमोन। बेफोरखौबो दिनैसिम होआखै। बेनिखायनो आं सरकारखौ खावलायहरदों।